मोनसे समाव सुबुं माहारिनि खैफोद गोनां कर'ना भाइरास नाथाय दायो कर'ना महामारी खैफोदनिफ्राय उदां जाबाय मुलुगा। कर'नानि थाखाय दायो मुलुगा इमारजेन्सिनि गोनांथि गैलिया। कर'ना भाइरासआ दायो जोबथा खोलोबाव फैबाय। बे बाथ्राया जों बुंनाय नङा, बेखौ बुंदों वर्ल्ड हेल्थ अर्गेनाइजेशन सुंदुयै WHO। मुलुगनि गेजेराव 69 लाख सुबुंफोरनि जिउ फोजोबनाय कर'ना भाइरासआ थांनाय समाव सुबुंफोरनि रांखान्थिखौबो बेंगुरा खालामनानै दोनदों। WHOनि बिबानगिरिफ्रा मोनसे गोनांथार जथुमनायनि गेजेरजों कर'नानि सायाव जाबसिननाय इमारजेन्सि राहाखौ बोखांना लाफिनदों। WHOनि गाहाय गेब्रियासुसआ बुंदों, मुलुगनि गेजेराव कर'ना भाइरासनि थाखाय इमारजेन्सि फोसावनाय जादोंमोन। नाथाय कर'ना भाइरासनि सन्देरनाया मुलुगनि गेजेराव दासिम एसे दंबावो आरो बेनिफ्राय जों साफ्रोमबो सांग्रां जानानै थानांगौ होननानै WHOनि गाहाया फोसावदों। मख'नो गोनांदि थांनाय 2020 मायथाइनिफ्राय एबा 3 बोसोरनि सिगां गिख्रंथाव कर'ना भाइरासनि थाखाय मुलुगनि गेजेराव देहानि फारसे सांग्रां थानो गासै मुलुगनि सुबुंफोरानो खावलायदोंमोन। WHOआ बेनि गेजेरावनो मुलुगाव गोबां खौटि सुबुंफ्रा कर'ना भाइरासजों सन्देर जादों आरो 69 लाख सुबुंफ्रा कर'ना भाइरासजों जिउ खोमाना लानांदों। नाथाय बे समाव सुबुं माहारिनि थाखाय बोथोरा मोजाङाव फैफिनगासिनो होननानै WHOआ फोरमायदों। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव दं नामा? जुदि नोंथाङा देहायाव सानाय सुनायजों भुगिनांगासिनो, अब्ला नोंथांनि थाखाय गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं SI निउर' थेरापि सेन्टार। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो सानाय सुनाय बेरामखौ फाहामथाय लानो हागोन। ট্ৰিটমেণ্ট পাইছোঁ, লগে লগে মোৰ মানে শৰীৰটো মানে একদম ফ্ৰী হৈ গৈছে। খোজ কঢ়াত খুব অসুবিধা আছিলে। ছাইডটো মোৰ একেবাৰে মানে বহুত বেয়া আছিলে, মানে খোজকাঢ়িব মানে ভালকৈ পৰা নাছিলোঁ। ইয়াত মোটামুটি 3 দিন আহিয়েই মই ভালকৈ খোজকাঢ়িব পৰা হৈছোঁ। सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बायदि बेरामखौ बे सेन्टाराव फाहामनाय जायो। SI निउर' थेरापि सेन्टारा चिरांनि बेंटल सापागुरियाव दं। बे सेन्टाराव थानानैबो फाहामथाय लानो हानायनि सुबिदा दं। जुदि नोंथाङाबो फाहामथाय लानो लुबैदोंब्ला नैबे मबाइल नाम्बार 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजोङै जगाजग खालामनो हागोन।